खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 जानुवारि 2026 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, गोबावनि बेराम आजारनिफ्राय रैखा मोनगोन, गोजोननि हां मोनगोन, नखराव गोजोन फैगोन। वृष राशि, खामानिफोरा जाफुंनो गोब्राब जागोन, गोसोआ लोरबां जागोन, लोगोफोरनि मदद लानांगोन। मिथुन राशि, सानसेमानि थांलाय फैलायजों साना बारगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, साना गाहाम नङा। कर्कट राशि, समाजाव मोजां मुं गोसारगोन, बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन, साना रंजा गोजोनै बारलांगोन। सिंह राशि, बिसि फिसायनि गेजेरनि सोमोन्दोआ गुलाय गुजाय जानो हागौ, खोथा बाथ्राखौ सानै हयै बाहायनांगोन। कन्या राशि, नखराव गोजोननि बार बारगोन, जेंनाफोरा सुस्रांजागोन, गोसोखौ गोरा मोनगोन। तुला राशि, लोगोजों थगायजानो हागौ, गोजान लामा दावबायनानै देहाया लोरबां जानो हागौ, गावखौ जोथोन लानांगोन। वृश्चिक राशि, गोसोआ गोजोननायजों बुंफबगोन, मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो हागोन, साना रंजा गोजोनै बारलांगोन। धनु राशि, गोजान लामा दावबायनो मोनगोन, लोगोफोरजों खोथा बाथ्रा रायज्लायनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। मकर राशि, रां दाहार हरनायफोरखौ मोनफिननो गोब्राब जागोन, देहाखौ लानानै गोबां जायगा दावबायनांनो हागौ, देहाया मेंगुनाय मोनगोन। कुम्भ राशि, देहायाव सानाय सुनाय नुजाथिनो हागौ, खामानिफोरा थाद'गोन, गोसो मेलेमखौ गोरा खालामना थानांगोन। मीन राशि, नाजानायनि मोजां फिथाइ मोननो हागोन, साख्रियाव बिबान बारायगोन, नखर जौगागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।